everybody. Akhir kena deh, chef. Thank you very much. Khulumbai rakyatlar जोबोद गोजोननाय थाबाय. Anyway, I am Sperman. आं दिनैनि बे अनजालिजों मोसानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय. Now come to my heart, baby. Let's go somewhere. Aha, let's go, baby. Jarwo, बुंदो दानिया नों बे जायगाखौ माबायदि जोबोद समायना आदा. आहा आं मोनथिखागौ जोबोद मोजां. दानिया बुंदो जारौ नों मा खालामनो गोसो जादों? आं दैयाव थाबायनो गोसो जादों आदा. नों जिंगा दासि जारौ नों आंनि आखायावल' हम. Let's go, baby. Holding my hand. We are going to walk on the water. रथ' जारौ सना नङाब्ला आंनि बिखायाव गोदों फैनाय सिगां लैथोमा बिखायावसो गबना थैयो. Let's go to home, baby. जों न'आव थांदोनिसै. बे नोंनि रुम नामा आदा? औ नंगौ जारौ. But where is my doggy? Oh, here it is. She's sleeping. My dog. आइ माथो मावजिसो लायबाय आदा. Yes, baby. It is cat. My dog is cat and my cat is dog. माने आंनि सैमाया मावजि आरो मावजिया सैमा. फाग्लाया. Now, baby, as you like. तुम्हारा मर्जी. माने नों लेपटप नायबा नायदोसै आं एसे गोलांनोसै. दे आदा बिदिब्ला आं हायनांनि 7-9 र'. Okay, baby. Here I go. Jumping and sorry, Japan. Winter के सीजन में गुदुं-गुदुं ब्लैंकेट के अंदर उन्दुना चाहिए. Okay, good night, sweetie, sweet dream. Good night, आदा. भिडिअखौ नायनानै मोजां नुदोंब्ला जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो बेल आइकनावबो टिं थुनानै हो.